तामिलनाडुआ बिराद गरमलै बिराद गरम दा अखा हानानै एसे मोजां मोनदों आरोखि ना अखा हानानै नागारनायखाय बिराद मोजां मोनदों कुल माने ओ माय गड बायला जिला जोब्बाय माथो आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा बुंनानै होगोन हा बिराद इम्पर्टेन्ट नाथाय बिनि सिगां भिउसफोरखौ नायग्रो आरो ने भिउस बियो तामिलनाडुनि जेराव आं थायो बे जायगानि टपनि भिउस आरोखि ना गोजौनिफ्राय नाहरनो थाखाय हायो आरोखि दा आं नोंथांमोननो बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा जिरायनानै बुंनोसै शेयार खालामनोसै नोंथांमोना गोसो होनानै खोनासं आरो गोसोआव ला आरो एप्लाइ खालाम बिराद इम्पर्टेन्ट मोनसे बाथ्राया जाहैबाय फैसा खामायनायनिफ्राय लानानै खामायनायनिख्रुइ फैसाखौ लाखिनाया गोब्राबसिन ना माबोरै बुंगोन बेखौ दा किपिं मानि इज माच मर हार्डार देन अर्निं मानि फैसा खामायनायनिफ्राय बिराद गोब्राबसिन फैसा जोङो लाखिनानै दोननो हानाया हमना लादो एग्जाम्पलाव सासे मानसिया मोनसे मार्केटाव थांदों मोनसे मार्केटाव थांनायाव बियो मोनसे लामायाव दखान मोनबाय बे दखानावहाय बियो मोनसे मोजां जिनिस फसायनाय बियो नुबाय अब्ला बियो बेखौ मोजां मोनब्लाबो लायाखिसै मानो होनना बुङोब्ला बेनाव बेबायदि जुरुरत नङा माने इसिबां इम्पर्टेन्ट नङा बिनो थाखाय नाथाय बिनो मोजां मोनदों बियो लानो थाखाय बियो लायाखिसै नागारनानै थांबाय नोंथांमोना बेखौ मा बुंगोन कन्जुस ना मा बुंगोन ना नाथाय कन्जुस नङा बियो मोनथिगौ बेखौ मा बुंगोन मास्टार अफ मानि मेनेजमेन्ट फैसाखौ माबोरै गेलेनो फैसाजों माबोरै गेलेनो थाखाय हायो फैसाखौ माबोरै जोङो मेनेज खालामनो थाखाय हायो बेखौ बियो मोनथिगौ बेनिखायनो बियो लायाखै मानो होनना बुङोब्ला बेखौथ' बियो मोजां मोनदों बियो बिनि शखसो नाथाय इम्पर्टेन्ट जुरुरत नङा आरोखि ना बेनिखायनो बियो लायाखै जोङो मोनथिनांगोन बबे जुरुरत आरो बबे जुरुरत नङा बबे शख आरो बांसिन शखजों गेलेयोब्ला जोङो जानाय नङा आरोखि बेनिखायनो जोङो मानि मेनेजमेन्टखौ जोङो मोनथिनांगोन बै सासे मानसिनिफ्राय जोङो सोलोंनांगोन लोगोफोर बेनिखायनो जोङो मानि मेनेजमेन्ट जोङो खालामनांगोन आङो बुंबायना फैसाखौ सेभ खालामनानै लानाया फैसाखौ खामायनायनिफ्राय बिराद गोब्राबसिन नोंथांमोना बायह्रायाव ओंखारब्ला मोनथिगोन न'आव थाङोब्ला मोनथिनाय नङा फैसाया बेसेबां भेलु फैसाया बिराद भेलु फैसानि भेलुखौ जाया मोनथिगौ बेसो मानि मेनेजमेन्ट खालामनो हायो ना मानि मेनेजमेन्टआ ओरैनो नङा ना बेनिखायनो जोङो फैसाखौ सेभ खालामनो नाजा सेभजों लोगोसे इनभेस्ट खालामनो नाजा जेराव नोंथांनि थाखाय प्रफिट जानो थाखाय हायो ना बयबो बे बाथ्राखौ मिथिनांगौ आरोखि बयबो लोगोसे भिउसखौबो नायदो आरोखि बेनो गोजौआव फैयोब्ला गोजोननाय मोनो मानो होनना बुङोब्ला कुल बायह्रानि बारहावा मोनो ना जोङो जेराव गोसोनि बायदिसिना साननायफ्रा गोजोनग्लायो आरोखि समाव बेबायदि जायगायाव जोङो टाइम स्पेन्ड खालामनायाबो बिराद इम्पर्टेन्ट माइन्डखौ फ्रि खालामो ना गोसोआव बायदिसिना साननाय फैयोब्ला हेडेक जायो ना खामानि होआ जायो जोंनि ब्रेना बेनिखायनो जों बायह्रानि बार जानांगौ बयबो नाहरदो नोंथांमोनाबो बायह्रानि भिउसफोरखौ बे आरोखि अके आङो बारा बुंथ'ला बेखिनिखौल' बुंबाय 5 मिनिट्स जाबाय आरोखि ना नाहरदो नै बियो बेसेबां फ्ल'राव नोंथाङा बेखौबो नायहरनो हागोन आरोखि बेनो अके थेंक इउ सो माच